왜 따라시는 남시겠지? 만국 가만히 하지. 지라자 가시지. 지부지 하이라야. 그만 버텨. agli budu frata bu ya dine yettale lang ba dine muna ba bu lang ab dine bu jakar ka nang Uh-oh. bar mambar kharba ay gudu bar mambar kharba 아이 여진이 잘라자 같이 할. ay gudu bay na to nang man le ja nang dine 할미다 미치 스쿨하고 보는 스쿨은. nuwa unduran faidanai iskula ka bojung gudung nanai ang kutu fai lebudung sebi sasele buru 마바 사시한 용수 따라오 호스가신도. ko mabar bahai gusung fai ang bar re gusung fai ni sir मैया फोरोंनाया गोसोआव दंना गैया बावजोब्बाय मेदाम. Oh ए no. नोंसोर लामायाव रायलायबोखादोंसो आरो आंखौ थगायफैदोंसो ना नोंसोर साथामबो बाज्ल' माबार 포기하기 메담. माबार बाज्ल' मा ओंखाम मोनजायै बायदि जाखो ओंखाम मोनजायाखै नामा न'आव बाज्ल'नाया बिदि जायो नामा 안쿠비 메담. मानो लेट जाखो नों दिनै 너 알았어 피둥. आंजों सोलोंनो गोसोबा सोरबा आलासि फैनाय सोरबा ओंखाम मोनजायै सोरबा उन्दुनायजों जानाय नङा एकदम टाइमाव फैथारनांगोन Uh-oh. मिथिना लाखा गथ'फोर माबार बैसिम खारनानै फै नोंसोर माबार खार बैसिम माबार खारलां आरो खारनाया मा एथ' जिला बिदि जायो नामा खारनाया बिदि जायो नामा मा एसे जिला खारनाया बेलाय माबार खार एसे खारनायाव मेंबाय नोंसोर माबार गसं खारनानै मेंगाबाय नै एबार आं देखायनाय खालामदे नै आं देखायगोनसै आंनिखौ नायग्रो दे 1 2 3 बिदि आं खालामदे नोंसोर 어 메담 이바이 하시건. दे खालामदे होनबालाय मा बुरजा मा जाखो बेलाय बिदि जायो नामा मा खालामनाय जाखो बेलाय नै आंनिखौ नाय 1 2 3 One, 2, 3, 4. That's something right. एक्सारसाइसआ जाबाय आं दानिया बुलायनाय देखायनोसै ए गथ'फोर जोंथ' हिनजाव नङा होमबा दाना ओरैनोबा सिख्लाफ्रा लामायावनो ओंखारनो हालाहाय गुन्दाफोर ओंखारसो गारबाय बेनिखायनो गावखौ सेफ खालामनो थाखाय माबायदि बुलायनांगौ बेखौ आं फोरोंना होनोसै दे 어 जागोन मेदाम. नै फाबिफोर दाना लामाफ्रावनो ओंखारनो हालाहाय ओरैनोबा गुन्दाफ्रा मेरला जाथारबायनो ओंखायनो गोसो होना सोलोंखा. ओइ नों होननाङा आंसो फोरोंगोन गोसो होनानै सोलोंखा गथ'फोर नै गथ'फोर नोंसोरखौ सोरबा सोबायोबा मारै हमथानांगौ बेखौ आं नोंसोरनो खोन्थानोसै दानिया फैदो सोरबा सासे फैग्रोदो नों फै ओरै खाथियाव सोबालाय दे नों नै आं नोंखौ ओरै हमथाबायना नोंखौ आं ओरैखौ सोबानो हायो ओरैखौ सोबानो हायो मिथिबाय गोसोआव लाखादे मोजाङै नै दाना आं नोंखौ सोबानोसै दे आंखौ ब्लक खालाम दे आयौ सोबानाङा आं बुंदों नङा 아유 파비야 दाख्लैनि रायनायखौ होबायगोनहाय मेदामखौनो सोबाबाय. लाइनाव थांनो हाथा एबार सानैजों था सानैया सोबागोन दे आं हुइसेल सुनाय लोगो लोगो सोबा दे एबार नोंसोर सानैया ब्लक खालाम दे ओरै ब्लक खालाम दानियाथ' नोंसोर ब्लक खालामबायना दाना नैबे आखाइजों सोबानो हाबाय नोङो सोबादो आं हुइसेल सुनाय लोगो लोगो सोबागोन ब्लक खालामगोन दे सोबादो दे आं हुइसेल सुनाय लोगो लोगो नों बेखौ सोबा दे आरो आं हुइसेल खेबसे सुबावबा नों बेखौ ब्लक खालाम दे आरो नेक्स्ट सुबावबा नों बेखौ सोबा आरो आं खेबसे सुबावबा नों बेखौ ब्लक खालाम गथ'फोर मोनसे खोथा नाय गाज्रि मानसिफ्रा नोंसोर बोयोबा माबायदि खेबसेनो दलद दोननांगौ बेखौ आं खोन्थानि दे मोजाङै नाय सासे फै खेबसेनो नै गाज्रि मानसिया नोंसोरखौ होसो बोयोबा माबायदि खालामनांगौ नाय दे गोसो होनानै नै मारै खालामनांगौ नोंखौ एदाव फैयोबा गोसो होनानै नाय दे गथ'फोर दे नों खाथियाव फैलाय हौवा जानानै दे गथ'फोर गोसो होनानै नाय बेयो खाथियाव फैबाथाय हान्थुखौ ओरै दिखोदो होमबाथाय बियो बुंखागोन ना होमबा आखाइखौ
बेखौ ओरै बेहा मानो खारलांखो बेहा नोंसिनि खारलांबाय नंगौ नामा थांथोंसै दे हासिगोन हासिगोन मेडाम दे होमबालाय आलदा फोरोंसैलाय नै दानिया सानैजों आंखौ हमफैलाय दे बिदि हमनानै लाङोबा मारै गावखौ रैखा खालामनांगौ बेखौ आं खोन्थानोसै दे नोंसिनो हमफाथ' ओरै खालामनांगौ दे खाथिखौ ओरै खालामनांगौ नोंसोर बेखौ हासिगोन एबार बुजिखाबायबा साथामजों प्रेक्टिस खालाम दे खालामफिनलाय दे नोंना जाबाय एबार नों खालामदो नोंनाबो जाबाय बेसेयावनो फोजोबथोंसै दे नोंसोरथ' रोंखाजोब्बाय नङा होमबा दे होमबा लायजासिगोन